जिला कमिटिर उपसभापति हमार केंद्रीय कमिटिर सेंट्रल वर्किंग कमिटी मेम्बर शौकत अली दादा हमार सराइबिल ब्लक कमिटिर ऑनरेबल वाइस प्रेसिडेंट यूथ प्रेसिडेंट दुयो जनरल सेक्रेटरी और समाज कर्मी विमल मुसाहारी और महिला हाकार पर उपस्थित আছে আমার महिला हाकार একজন সক্রিয় আমার মাঝে উপস্থিত আছে আমার 18 নম্বর সরাইবিল ব্লক আমার মাঝে উপস্থিত আমার সরাইবিল ব্লকের উপসভাপতি বিকাশ নার্জারি ডাঙৰীয়া এই অনুষ্ঠানত আহা যিবোৰ উদীয়মান ছাত্ৰ ছাত্ৰী আপোনালোকে কষ্ট কৰি হলেও আজি অনুষ্ঠানত আহি পেলাই যোগদান কৰিছে বিশেষকৈ শিক্ষা খণ্ডত বেছি গুৰুত্ব দিয়া গৈছে সবে জানে বড়োফা সুপার 50 জৰিয়তে কিমান हाबाफारि हिसाबै जोंहा सराइबिल समष्टिनि आन्दाराव गियान सोरां अनसुंथाइनि मुङाव गासै 200 फरायसाफोरनो जोङो 5000-5000नि मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय जे चेक बितरन बा चेक राननायनि हाबाफारि बे हाबाफारिया जोंना दा हाब्रुबिल कमिउनिटि हलाव जागासिनो दङ बेवहाय जोंहा गुबै आलासि हिसाबै जोंहा सेंट्रल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि राजकुमार नार्जारि सारा नुजाथिफैदोंमोन आरो दा बे राननाय हाबाफारिया चेक राननाय हाबाफारिया जोंहा जागासिनो मा थांखि होनना बुङोब्ला जोंहा बिटिसि एबा बिटिआर गभर्नमेन्ट जानायनिफ्रायनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव सरकारा 2020 मायथाइनिफ्राय सोलिनायनिफ्रायनो दासिमहालागै प्राय जोङो बोसोरबा देग्लायजों बोसोरबा जाबाय जोङो फरायसाफोरनि एसे अनसुंथाइनि थाखाय एबा फरायसाफोरा फरायनायाव एसे लेखा बायनो एबा एडमिशनफोराव एसे सहाय मोनथों होननानै 5000 करिया प्रत्येक बोसोरावनो मोनसे समष्टियाव गासै 40टा कन्स्टिट्युएन्सि दङ बे हिसाबै मोनसे समष्टियावहाय 200 फरायसाफोरनो मोनफ्रोमबो बोसोरावनो 5000 करिया नैबे गियान सोरां अनसुंथाइनि मुङाव 5000 करिया जे स्कलारशिप होनाय जायो बे हाबाफारिया जोंना दिनै सराइबिल हिसाबै जों दिनै लानाय जादों आरो बेखौ उद्देश्यआ बेनो जे फरायसाफ्रा गोबां गरिब नखरनि फरायसाला फरायसुलिफोर दङ जायफ्रानाखि एसे एडमिशनाव जाहाथे एसे हेफाजाब जायो एबा लेखा बिजाब बायनायफ्राव एसे हेफाजाब जायो बेनि थाखायनो नैबे 5000 अनसुंथाइखौ होनाय जायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फरायसाफोरनो आं बेखौनो मेसेज होगोन थांनाय समफोरावहाय बिटिआर सुक्ति जानायनि सिगां एबा मानगोनां प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानायनि सिगां बेयाव फरायसुलिफोरनि थाखाय एफा मोजां फरायनायनि सुबिदा एबा परिबेस गैयामोन मानोना गोबां रोखोमनि बन्दनिफ्राय आरम्भ खालामनाय दावराव दावसि गोबां रोखोमनि दावराव दावसि जानानै थांबाय थांनाय 17 बोसोराव बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे 5 बोसोरा खोब मोजां मोनसे परिबेसाव फरायसाफोरा फरायनो मोनबाय बा बन्द गैया कलेज स्कुलफोरा मालाबा बन्द जाफेराखै 365 दिनाव 365 दिनबो खुला मेले बेवहाय स्कुल कलेज जेसेबां मोजां खालामनो मोनबाय बे हिसाबै फरायसाफोरा मोनसे मोजां फरायनो परिबेस मोनबाय आरो लोगोसेयै नैबे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जे गियान सोरां अनसुंथाइ बे अनसुंथाइनि दारै जे 5000 करिया मोनदों बेजोंबो एसे एडमिशन एबा लेखा बिजाब बायनायफ्राव सहाय मोनबाय बेनि थाखायनो आं फरायसाफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानगोन जे नोंथांमोना जिहेतु फरायनायनि मोनसे मोजां परिबेस जोंनि बिटिआर हालामाव मोनबाय जेला नोंथांमोना बे समखौहाय ओरैनो नस्थ' खालामालासिनो फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानानै फरायनायाव गोसो होनांगौ होननानै आं फरायसाफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानो